खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' निउज इउटुब चेनेलनि सोलिफु गोदान रादाबाव बरायबाय। मिजिंथियो नोंथांमोना गासिबो इसोरनि अननायाव गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि सेराव मोननैसो गोनांथार रादाब लाबोदों। नोंथांमोना अननानै रादाबखौ जोबजासे नाय आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालाम। फैदो बिदिबा दिनैनि रादाबाव। गिबि रादाबाव दङ, दिनै आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया तामुलपुर जिल्लानि फाग्ला दैमानि सायाव दालां लुफुंजानो गोनां थावनियाव दावबायफैगोन। बिनिनो मैया बिटिसिनि मानगोनां बुंथिगिरि कातिराम बर', बिटिसिनिनो सोद्रोमा बिजितगोरा नार्जारि आरो एमएलए जयन्त बसुमतारी बिथांमोना बै थावनियाव दावबायना नायगिदिंहैयो। बङाइगावआव मोनसे मुगैथाव लाजिथावना जाथाया सोराङाव फैदों। बिफा फिसाज्ला लोगो नांनानै सासे आइजोखौ जिनाहारि खालामनायनि अजद। बे मुगैथाव जाथाया जादों निउ बङाइगावनि पाउलागुरियाव। जाथायनि खौरां मोननाय बायदिब्ला जायगानि सासे आइजोनि हौवाया गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनायनि खाबु लानानै बिफा फिसाया देहायारि साजा आरो जिनाहारि खालामबोदों आइजोखौ। बिद्युत जामाल आरो बिनि फिसाज्ला आबेद आलिया बे जाथायखौ खालामदों। मख'नो गोनांदि बिद्युत जामाला पिडिबिनि सुजुगिरि आरो ओनसोलनि दैदेनगिरि। बङाइगावनि गाहाय पुलिस थानायाव गसर थिसननायाव मख'नाय लेखा जिनाहारि खालामनायजों लोगोसेनो आइजोनि लांथिया सावगारि दैखांनानै गोबाव समनिफ्रायनो ब्लेकमेल खालामबोदों आइजोखौ। लोगोसेनो जायगानि रहेन आली आरो मिथुन आलीनि आखायाव सावगारिया सौहैनाय उनाव बै सानै सेंग्राफोराबो आइजोखौ ब्लेकमेल खालामनानै जिनाहारि खालामबोयो। गुबुन फारसे आइजोनि हौवाया गिदिंना फैफिननायाव गासैबो जाथाया सोराङाव फैयो। नोजोर होनो गोनांदि गसर होनायनि उनावबो दासिम दायनिगिरि बिद्युत आली, आबेद आली, रहेन आली आरो मिथुन आलीखौ हमनो हानाय जायाखै। फारसेथिं आइजोनि लांथिया सावगारिखौ भाइरेल खालामनायनि आनिकुल शेख मुंनि सेंग्राजों लोगोसे सानै उन्दै बैसोनि हौवासाखौ हमो। गासै जाथाया बङाइगाव गाहाय पुलिस थानायाव 808/21 नंनि मोनसे गसरजों गनायथि जायो। तामुलपुर बिधान सभा बियाबनि उफ्रा बिसायख'थियाव उदां बिजाथि महरै बिजाथिलाइ गथायनाय बारग' एमएलए इमानुएल मुसाहारिया बिजाथिलाइखौ बोखांना लाबाय। इमानुएल मुसाहारिया आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि खावलायनायाव बिजाथिलाइखौ बोखांना लानाय जाबाय होननानै गावनो रोखा खालामना होनायखौ मिथिनो मोननाय जायो। दानिया फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। मिरु एबसुनिफ्राय उदां हांख्रायलाय। एबसुनि बोसोरारि खुगा लाइसि 26थि बिसान मुगानि साखिखौ सेबखांनो थागथियारि जाबाय। ओंखायनो खुगा लाइसिनि थाखाय गोसो गुदुं लिरगिरिमोननिफ्राय गांसे दाथायारि सोरजिलु लिरबिदां मोननो हांख्रायनाय जाबाय। लिरबिदांखौ फैगौ 5 दिसेम्बर 2021 खालारनि आवगायावनो दैथायहरनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा लाइजामनि गेजेरजों गोसो गुदुं लिरगिरिफोरखौ लिरबिदां दैथायहरनो खावलायहरदों। रायजोआव उन्दै हिन्जावसानि मुगैथाव जिनाहारिनि जाथाय। 15 बोसोरनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनानै खारखोमादों जिनाहारि खालामग्राया। जाथाया जादों बिटिआरनि बाक्सा जिल्लायाव। दायनिगिरि लंपट आखुनि नुर आलीया बे जाथायखौ खालामदों। जाथायनि दायनिगिरि नुर आलीनि सायाव आयेना मा राहा लायो उन समासो मिथिहोसिगोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बमा बेफ्रुसारनायजों चीना इन्जिनियारफोरनि जिउ खहा। पाकिस्ताननिफ्राय खहा सुफुंनो थाखाय 285 कौटि रां नागिरदों। पाकिस्तानाव गंसे दावबायारि बासनि सिङाव जानाय बमा बेफ्रुसारनायाव सा 9 इन्जिनियारफोर थैनायनि उनाव खहा सुफुंनाय नागिरदों चीन हादरा। जाथाया जुलाइ दानावनो जादोंमोन। बे बमा बेफ्रुसारनाय जाथायाव रुंसारि जानाय इन्जिनियारफोरनि नखरनि थाखाय चीन सोरखारा 38 मिलियन डलारनि खहा सुफुंनांगौ होननानै फोसावदों। खमैबो 30 दावबायारिफोरा बे बासाव दावबायदोंमोन। चीन सोरखारनि फारसेनिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला बे बमा बेफ्रुसारनाया गोसोखां होनायनिमोन। नाथाय पाकिस्ताननि फारसेनिफ्राय दासिम बे जाथायखौ बमा बेफ्रुसारनाय होननानै गनायनानै लायाखै। पाकिस्ताना गुबै जाथायखौ मोनसे मेसिनारि गोरोन्थि जादों होननानैबो बुंगासिनो। दासिमनिफ्राय 38 मिलियन डलार खहा सुफुंनाय नागिरनायनि उनाव पाकिस्ताना मा फिनजाथाय होगोन बेयो नोजोर होनो गोनां जागोन। रादाबा एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ अननानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बुथुमाव थुना अलाव होनानै ला, जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि। गोजोन्थों।